हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायहरबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगांनो टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, आं दिनै 5 स्टार फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय 2019 मायथाइयाव बिथां पंकज लाहारीनि आखायाव जोनोम मोननाय बीर सावथुननि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो पंकज लाहारीनि आखायाव जोनोम मोननाय बे बीर सावथुनखौ नायखांखाबाय जानांगौ। लोगोफोर, बर' सावथुन नायग्राफोरनिसिम मोजां खौरां। लोगोफोर, 5 स्टार फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय बे बीर सावथुननि पार्ट 2 फैसिगोन। लोगोफोर, बिथांमोननि बेनारनिफ्राय दायो जास्ट मिथिहोदोंल' बे बीर सावथुननि पार्ट 2 फैगोन होनना। लोगोफोर, सोर सोर नायनो थाखाय बेसेबां हांखुर जानानै दं कमेन्ट बक्सनि गेजेरजों लिरनानै बुंहरदो। बे बीर सावथुनाव जाय जाय फाव खालामदोंमोन बिथांमोनानो फावखौ बे पार्ट 2 आवबो खालामगोन। गाहायै दङ बर' एक्टर सोरां नार्जारी, एक्ट्रिस लिना बसुमतारी आरो माखासे गोबां फाव खालामगिरिफोरा फावखौ खालामबावगोन। लोगोफोर, आसा खालामो 5 स्टार फिल्म प्रडाक्शन बेनारजों फैनो गोनां बे बीर सावथुन पार्ट 2 खौ थाबैनो नुनो मोनगोन। दासिमबो शुटआ जागायाखै। बिथांमोननि बेनारनिफ्राय जेब्ला आरोबाव फाइनाल एनाउन्स खालामनानै होगोन अब्ला आं मोनसे भिडिअ आपडेटनि गेजेरजों फोरमायना होबावगोन। लोगोफोर, दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबादिनो गोबां फैनो गोनां बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मिथिबाय थानो थाखाय आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो खाथियावनो थाखानाय बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारनायफ्रा नोंथांमोननि सेराव थाबैनो नटिफिकेसना मोनहैयो।